र'लाय आं उरायनानै खनसे फन हरबावनो दै सनालि। नों मिथिया जायख्लं उरायनाया सोरजोंबासो खारबावबायदां। मानो बिदि दे आं मिथिगौ बेसेबा टेनसनाव दङ बियो। बे बिब' आरो बिबाजैयानो बेखौ बिराद बिबारबायदि आलाय सिलाय खालामथारबायलै। बिब' आरो बिबाजैयाथ' जोबोद मोजां। गैया अमा आरो दसेनो सुइस अफबो जायो। जेबो खोन्थामाराखैना हो उरायनाया सनालि। एकदम जा माथा गरम जाबाय दं आङो। ना बिब' मोनासो बेखौ बिराद जारला खालामबाय नामाथाय। न'आव थांगोन बायदि बुंदोंमोनथ' बियो। ओमफ्राय नों बिसिनाव थांफेराखै आरो जायख्लं? थांनोलाय आं सानो ओमफ्राय थांनोबो बुंबाय थायो। उरायनायानो थाङा थाङा बुंबाय थायोना बिब' आरो बिबाजैया एसे बोरैबा होननानै। दा आं मिथिगौ बिसोरनो बेखौ माबा मोनसे खालामना दोनबायदां। दिनै न'आव थांनो बुंखादोंमोन ना बियो। बुंलाय सनालि नोंनो फन हरदोंमोन बियो एसे सिगांफोर। ओहो नाथाय जायख्लं उरायनाया बहाबासो थांबाय। मा? औ आरो उरायनाया जोंहानावनो दङमोन बे साननै सानथामसोआ। न'आवलाय बे दहायनो थांनानै फैदों आरो गावनि माखासे माबा माबि लानानै फैनानै दा बहाबा ओंखारलांबाय नै दहायसो बासाव माने बाससिम थांदोंमोन आरो आं बास स्टेशनसिम थांनानै दासो फैदों नोंखौ लिंहरनायखाय फैबाय आं। उरायनाया बासजों बहाबा थांदों बहाय थांदों बेलाय सनालि? आंनिबा बियो गुबुन सोरजोंबासो माने लोगो हमलायनानै थांगोनदां। माने आं फन रायलायबाय थानाय खोनादों आरो। सनालि नों आंखौ उरायनायनि खिलाफ जानला मानला उल्था फाल्था खोन्थादोंना? बेफोरबायदि जानोनो हाया आंनि उरायनाया। उरायनाया न'आवनो दंहैखायो इयो। आङो न'आवनो थांना फैनोसै बिसिनियाव। होमबा मा थगायदों आरो आंनो दासो दोनना फैदो इखो आंखौ लांखादोंमोन ना जोंहानानो दंमोन आं मानो थगायनो जायख्लं। जानो हागौ बे नोंनो खिन्थायाखैदां। औ आंनोबो खिन्थायाखै बे बहाय थांनो नागिरदों नाथाय आं आन्दाज मोनदों आरो बे बहाबा थांगोन होननानै। सनालि जानो हाया बियो जानो हाया। आरे न'आव बेसेबा आलाय सिलाय जानानै दंमोन इयो। ओमफ्राय फैसाबो गैया माबो गैया होननानै आङो न'आव हैनो थाखाय बिब' आरो बिबाजैनो बेनो 10,000 मानि हरखादोंमोन। 10,000 मानि फैसा सोनानै हरखादों आङो बिब'नो हैनो थाखाय। मानोना बेखौ सिखाव हमदोंना बिसोरो। औ खिन्थादोंमोन बियो नों फैसा हरदो होननानै नाथाय बे बिब'नो हैयाखैथ' गावसोर बहाबा थांनो ओंखारदो। नंखाय बेफोरो नंखाय। नोंसिनि गेजेराव मा रायलायदों मा रायलायाखै जेबोथ' मिथिया आङो। नाथाय बुंनो थाङोब्ला उरायनाया नोंखौ जेबो माने सानानो जायख्लं। आइम सरि आं बुंनोथ' राहा मोनदों दुखु मोननो हागौ नाथाय थेवबो आं जा मोनथिदोंना बेजों थाफानानै बेखौनो आं नोंनो खोन्थादों। आंनि उरायनाया बेबायदि नङा। बे आंखौ जोबोद मोजां मोनो। नोंनि मालायनि खोथा लानानै जागोन नामा हो? बेथ' बिब्दि आंखौ माब्लाबाबो सानाखै। एथ' मोजां रायलायो जोङो जोंनि गेजेराव जेबो नांलायनायबो जायाखै। होमबा बेयो टेनसनाव दं परेसान जानानै दङ न'खरनि थाखै। उरायनाया जेबो टेनसनाव गैया। एसे एनै दावराव जादोंमोन औ नाथाय बुंनो थाङोब्ला उरायनाया गावनो एसे बोरैबालै जायख्लं नों बुजिनो नाजा। मानसिफ्रा बयबो बुंसोयो आरो आंबो एसे नुनायाव मिथिदो बिनि बिब' आरो बिबाजैयाथ' जोबोद मोजां। नों थांना नाया मानो बिसिनि न'आव खेबसेथ' थांना नायबानो मिथि मोनगोन। मा? नङा बिसिनि बिबाजै आरो बिब'आनो गाज्रि। बेखौ अननानो बिमा बिफा गैया होननानै दा बेखौ बाहाय जाबाय दङ। आरे बेखौ बाहाय जायाखैलै जायख्लं। बिनि बिब'आ बयबो मिथिगौ बेसे खस्थ' खालामबाय दोङो। दखानावसो जेबो जब गैया बिमा बिफा गैया होननानै खामानि मावसाबबायनानै दङ। पकरि सावो सिंग्रा सावो खथ्थ'बा मेहनतसो खालामो। बेफोरबायदि बिनानावखौ आरो खथ्थ' बुजायबावो अनो नाथाय बिनानावा जोबोद अख्रा माने उरायनाया। आंबो एसे बोरैबा मोनथारबाय बे नोंखौ एथ' बिदि खालामगासिनो माने नोंनि एथ' अननायखौ बुजिया नोंखौ फोथाय खेबस' खालामबाय दं बेखायनो आं थानो हाथारियाव नोंनो खोन्थानाय जाबाय। आंजों एथ'बां बिदि थगा खालामनो हाया उरायनाया। बिनि बिबाजैयाथ' जोबोद गाज्रि बेना। बिबाजैनिफ्राय साबसिन बिनि रावबोआनो गैखाया। बिमा बायदि खथ्थ' अनो बिबाजैया नाथाय उरायनाया सैनोनो थाङा बिखो। बिदा खारनायनि दाय होबाय थायो बिबाजैखौ। नङाबालाय बेसे अनो बिखौ बिबाजैयाबो नाथाय उरायनाया सैथारा। अखायाबो मासे हालाबाय थाखोब्रा नोंसिनाव फैनायनिफ्रायनो। औ दिनै नोंखौ दसे थाथ'नो खोन्थादों आरो जोंनाव माने ओंखामबो जालांनो खोन्थाथारबाय। गावहा मालाबा जालांनो होननानैबो जाला नालाय गोथाव जालांदो आरोहाय दिनै अखाबो हाखादों थांथ'नो हाखाला। नायलाय नायलाय जोंनावबो थुदोलै अखाफोर आलासि जाहैनोसै मालाबा। आब'बो नोंबो माने आब'नि बिमायाबो ना। आं मिथिगौ एसे रागा जोंगोन नाथाय गासिबो उनाव थिग जाजोबगोन दे। औ बास
गासैखौ बुङोआनो आङो माब्लाबा नाथाय थाङाल' बुङो एबार र' थांथारनांगोन खेबसे न'आवबो बाजैया थांनो मोनब्ला मोजां मोनगोन आरो ओजों बिमायाबोथ' बेनो एक्सेप्ट खालामखागोन ना बेसेथो गाज्रि मोनना थानो बेनोथ' आयंनोथ' आं खिन्थाथ'वाखै दाबो नाथाय आं मिथिगौ दे एसे रागा जोंगोन नाथाय थिग जागोन खोन्थायालासे खेबसेनो डाइरेक्ट थांगोन आरोलै ओमफ्राय एसे बुंगोन अब्लाबो अनसायफिनगोन दे बिमा बिफानि अननायानो आलदा जाखायोलै ना मेहेर हाजार गथ'आ दाइमाव गाज्रि जा थेवब्लाबो रागा जोंहाबनानै थानो हाया र' नाथाय नोंखौ नुब्ला थोद बिसोर आरो बुहुदसो सानलायलांगोनलै माने आंथ' खिन्थाखायाखै नालाय नोंखौसो आरो हाथरखि जाफ्रांलायगोन बिसोरो आदायाबोथ' खोन्थाखायाखै नालाय नुदोंब्लाबो बोरैबा सानलायगोन आरो बिसोरो थेवब्लाबो जेबो नङा दे मालाबा लांमारनांगोनलै बिसोरखौ जोंहानावथ' बरिंसो मोनसिगोनहाय नोङो मेहेर दसेबाबो मानो होनबा टिभिबो गैया नालाय मा खालामनानै थानो नोंलाय माथो जाखो मानो बरिं मोननांगौ दे ओमफ्राय जिरायफैदोब्रा जिरायना रायलायनोसै गसंबाय थायो गावहा थेंक्स नांलायला दे आंहा नै ओंख्रिसो एवबावनोसै दा बाजैयाबो सफैयासै माथो दाबोनो नाखौ बुरजा मोनथारबाय दिनै ना अखा हानानैसो दिगदार जाखो नाया बुरजा मोनबाथाय लांफानांगोनलै जोंहा आइया जि बरिया नाङो लकेल ना होनबाथाय जागोन दे बाजैया मालाय हमनो गोरों जाथारबाय गांजेमाबो मोनबोबावोसो बाथोन जानो लांनो हागोन दे नंगौना दे मोजाङानो न'आव आलासि फैदोंब्लाबो रायलायनाया रायलायबाबो गोसोआनो सुखुवा मोनबाय थाबायलै लक्ष्मणआ मा जामारखो फनखौनो खेबब्रै खेबबा गाहाम नायफ्लांबायानो थायो माबा मेसेज फैबा फन फैबा गैया बेनि नाथाय अखाफोर बे नोंसिनाव फैनाया माब्लाबादि फैयोना आब'आबो खिन्थादों मा जायो बियो माने सोरखौ होनदों मेहेर गाज्रि मोना आरोना ओरैनो सोंदों बे जे नों बुङोना लोगो आरो माब्लाबादि फैबाय थायो नोंस्रानाव सोर लोगोलै बियो सोरनि खोथा बुंदोंबा जोंहानाव सोर माने आरे बे जे नों दाख्लैबो बुंदोंना नोंसानाव फैदों आलासि जाफैदों सोरब्रा बियो बेखौ सोंदों दा लक्ष्मणआ नामा औ बे आदा लोखियानोथ' औ बेनो लक्ष्मण ना मा जायो मारै सिनायलायो माने गोबां माने एसे जारिमिन दङलै बोरैबा थांबाय थुंबायानो बिदिनो थाङै थुङै लोगो मोनलायनायसो जोंबो मा अखाफोर बयफ्रेन्डथ' नङा साननायालाय बेखौनो सानदोंमोन नाथाय माथो जेबोआनो गैया जेबो नङालै मेहेर सांगा गावहा मा सानबाय थायो र' ओंख्रि संहैनोसै आङो बिदि जेबो नङा आलासिबो जाद्राया नाथाय लोगो आरो फैयो सम समनो रायलायो जोङो दे मोजां बिदिबा बेफोरबायदि होननाय लगे मानोदि गोसोआ मोजां मोनलायखोब्रा आंना आदा लोखि बिदिबा नोंबो सिनायलायै जाहैबाय माब्लाबा र' रायलायगोन होनबाथ' नोंबो अखाफोरनि बयफ्रेन्डबो नङाबालाय सानैजों लोगो मोनलायगोनखौ आसा थाबाय मालाबा अखाफोर मोननावनो आरोना एबार खनसेयाव आं खारा रायलायफैगोन गोदोहाय आंखौ हेल्प खालामनाय बिनि उनाव आरो खनसेयाव आंखौ रागा जोंहाबनानै थाबायना आदा लोखिया बाजैनि थाखाय माने बाजै थुनथुलिजों गोदो खतनाय जानायाव थोदस सानबा बोरैबासो नांलायलायोलै मारै बेबायदि जाखोथाय लाइफआवनो दे एबाराव निर्मला फैबाथाय बरियानो बेजों थांथ'नोसै दसे सम बे आंनो रुम रेन्टआवबो नायनानै दोनदों होनदों ओमफ्राय नायनोसै र' साइक्लंनिफ्रायबो ओरै 10,000 मानि मोनखाबाय अबाव न'आव होनो आंसो लानानै शपिं खालामसै बेखौ बेसारा हरबाय थासिगोनलाय बे जाम्बाबा नोंनिफ्राय फैसा मोनखांनानैलाय जायख्लं आं बहा नोंनि फन हमबावनो उनावहाय माबा मोनसे इमोसनेल जाफ्लाबानो आरो नों रायलायलायबाय जाम्बाना जाम्बालै बिराद जाम्बाखा बे साइक्लंआबो बुरबक साला बिनिफ्राय थगाय जानायनि मजायानो मोनसे आलदालै बे दाउ बयलार बेफारिनिफ्रायबो आङो लाबोदो 5,000 बिहरखादो न'आव टेनसन जादो होननानै उरायना दसे कमाल हो एकदम ना नों ग्रेट आब'आबो मा सानदोंमोन आंखौलाय आंखि न'आव गैयामालाय नोंसोर जाहोआबा आं हारसिं थानो हाया नो आब' खाफो आं हले एबारसो दस्रायावसो थांथ'सिगोन उनाव फैगोन दे गासिबो मामलाया एसे थान्दा जाबा आं बेबायदि जिन्दगि थानो हायालै आलो थानो लुबैग्रासो आङो आरो आंखौ गाब्रगोन बाय थायोना नोंसोरो नेसो गाब्रगोन आंहालाय मा दरखारनि गाब्रनो आंनि लाइफआ एकदम पारफेक्टसो जेब्लायबो सनालियाबो जि जाम्बिखा मानसियानो आंनि गासैबो खोथाखौनो लाजोबो बिचारि नाथाय खामानिबो फैयो आरो माब्लाबा
नाथाय सबसे बिनि बेस्ट मोनसे माबा आखुखौ मोजां मोनो आङो। बे हाजार आं सोरखौबा लोगो हम आंनि सैथोखौ मिथि, थेवब्लाबो बिनि खोथाखौ बेनो खोन्थाथारालै। बेस्ट फ्रेन्ड आंनि बियो, बरिया लोगो। महर गाज्रिबाबो गोसोआव हले थिग दं दे बेना। बांद्राय मेगन मिसिना रावखौबो दा फोथायजायख्लं। एसेसो नोङो माबा सोंनानै नाय सोरनावबाफोर। नों मोजां मोनदों जेला एसे मोजां गाज्रि उन सिगां बिनि बागै एसेसो मिथिनानै लाग्रो। उरायनाया बेफोरबायदि जानो हाया, मिथिबायना नोङो? नों आंखौ थगायबाय थानाङा सनालि। मानि बदला लादों नों उरायनाजों ना मेगन सायो नों बिखो? आंलाय मानो मेगन सानो जायख्लं? आंहा मेगन सानांगौ मा दङ? नाथाय आं दुखु मोनो। नोंखौबो आं लोगो बायदि सानोना, बेथ' आंनि लोगोखायानो। मा प्रुफ दङ? आरो आं नोंनि खोथाखौ मानो लानो दे? नोंनि खोथा लानानै मा आं उरायनाजों थखा खालामगोन नामा? उरायनायाबो आंखौ थखा खालामाखै, आंबो बेखौ थखा खालामा। मिथिबाय? बेसेबा मोजां मोनो जोङो। जानो हागौ न'खराव माबा मोनसे दावराव जाबावदोंदां। नोंनि खोथाया गासिबो सैथो नंजोबालै। नों आंखौ एरै दाहो। उरायनाया फैबोला नङाबा दिगदार जागोन। आयौ, आंनो दासो दोनना फैदों, आं मानो थगायनो? आंहा थगायना मा मोनजागोन दे? नाथाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं। उरायनानिफ्राय नों गोजान थानायानो मोजां। नों बिनिफ्राय साबसिन हिनजावखौनो मोनगोन नांगौब्ला। नाथाय नोंनि गोसो, नों मोजां मोना थेवबो। अब्लाबो नों जुदि प्रुफ नांथारगौबा न'आव थांनानै नायबानो जाबाय। आरो दं नामा इयो न'आव? गैया इयो, थांबाय बियो नोंनि सिं थानानै बेसे मा थगायखो, माबादि खामानि मावफुङाखो, नोंथ' बेखौ हिसाब लाबोला आन्दायगोनसो। दा खोनानांगौबा आसरितसो मोनगोन। आं बेफोरबायदि फोथाया मालायनि खोथाखौ। आं उरायनाखौ लोगो हमगोन, ओमफ्रायसो गासिबो सैथोआ बाहेरायाव फैगोन। र' लोगो मोनग्रोथों ना। लोगोथ' मोनखागोन। आं नोंनि खोथाखौल' मानो लानोलै? जायख्लं, उरायनाया गोबां गोसो थोनाय दङथ'। गामियावबो गोबां नुयो। आंनो मेरला नुबाय आंनि मेगन सिगाङावनो। आंखौ लायैबो बियो लोगो हमहैयोना। सनालि! जायख्लं, आं थारसो बुंदों। नों आंखौ फोथायाबा थां, न'आवल' थांना सोंहै नोङो। आरो सोरनावबाफोर सोंनानै नाय एसेसो। आंखौ लोगोबो हमनांला, आंनो कन्टेक्टबो खालामनाङा नोङो। एथ' जोंनि गेजेराव बेबायदि एरना होदों नोङो। उरायनाखौ एथ' गाज्रि बुंदों नोङो। आंबो नोंखौ मोजांसो सानदोंमोन सनालि। नोंनि गोसोआ नाथाय एफा गेसाव मेगन सायो नोङो उरायनाखौ, जोंनि मोजां मोनलायनायखौ। जायख्लं, आं मानो मेगन सानो दे? नाथाय आं नोंनो सैथोखौसो खिन्थादों। आंनि गोसोआ गाज्रि नङा। फंसेबो लाभ्स दाबुं उरायनानि खिलाफ। आं बिनि न'आव दानो थांगोन। नों लोगोआनो लोगोनि सुथुर जामारो। मा? आं सुथुर नङाथ' नोंसोरनि। मोजांसो सानो उरायनाखौबो बेसेबा बुजायबाय आं, नाथाय बियो बिदिनोखा, सोलायाबो। आंनि उरायनाखौ एफा गाज्रि बुंबाय नोङो। जायख्लं, बियो नोंखौ थगायबायसो थादों। नों सानसे मिथिगोन र'। आं मेगन सानो नोंसोरखौ। आं मानो सानो दे? आंथ' नोंनि मोजांसो सानो। औ, एसे बोरैबा मोनोमोन आं, नाथाय दिनै थानो हाथारियाव नोंखौ बिदि टेनसन दुखु नुनानै उरायनाया जेथ'बां फोथायखेबस' खालामदों बेखौनो बुंना होबाय आङो। आं मिथिगौ दिनैनिफ्राय जायख्लं आंजों मालाबाबो रायलायखानाय नंलालै। नाथाय आं मा खालामनो? बेखौ दुखु नुना बोरैबा मोनफ्रांगारथारबाय। उरायनायाबो मानो बिदि खालामो फाग्लिया? खुसकिस्मतसो जायो जाय बेफोरबायदि जायख्लं बायदि थार मोजां मोननाय मोनो। नाथाय बेथ' बुजिनो थाङाना। जोंफोरबायदियासो मोननो रोङा बेफोरबायदि मोजां मोननायखौ। खाफाल गाज्रि। नंखाय बुंदों? सोर नंखाय बुङाखै बुजिगोन र' नोङो जायख्लं सानसे। नों आंनि खोथाखौ फोथायाना सानखादोंमोन र'। आंखौ नों आखाइ होलायबाय। दे, जेबो नङा जायख्लं, आं जेबो गाज्रि मोनला। अब्लाबो दिनै आं खोन्थानो मोननानै गोसोखौ एसेबाबो मोजां मोनबाय। मानो होनबा आंबो गोसोआव खें मोनबाय थायोमोन।